भाई लोगोफोर नै जों गामिनि खाथि फोरबोनि गेटआ गिबियावनो आङो दिनै दा आर'ज जागायजेननो दसेनाव गामिनि गासै रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय जाबाय एक्सप्लेन जाबायानो आरो आइ माइनावमोन जोंहा दिनै से खाथि फोरबो बे से खाथि फोरबोआ जोंहा गोदो गोदायनिफ्रायनो जोंहा आबै आबौ समनिफ्रायनो सोलिबोगासिनो दङ बे सोलिनाय लेखायैनो जों दासिमबो माने एंगारनो हायाखै गारबोनो हायाखै जोङो दा जोङो साबसिननिफ्राय साबसिनसो जोङो माने फोरबो हिसाबै जों लानाय जादों आरो रायजो राजाफोर दा बिनिनो जोंहा मोन्थिनाखौ लानो फैनाय जोंनि जोंनि गामिनिनो रायजो राजाफोर लोगोसे आइ माइनावमोन लोगोसे दिनैनि बे से कार्तिक फोरबोआव जोंहा रायफोद गुरु हिसाबै दङ रायफोद गुरु देउरि देउसि लोगोसे बिनि सोमोन्दै जोंहा बुंथिनो थाखाय जोंहा गोजान जायगायाव दंफैयो बेयाव दंफैखायो बिथांखौ आङो बे से कार्तिक फोरबोनि सोमोन्दै फंनैसो रायजो राजानि सिगाङाव बुंथिनानै होनो थाखाय आङो आफा गुरुखौ आं खावलायनाय जाबाय गोजोन्थों हिं क्लिं फोरसे नै दिननि जोंहा बे से कार्तिक माइनाव फोरबोनि दिन बे दिनाव जथेस्थ' जोंहा बिबानगिरि दं बे जोंनिनो गामिनिनो मानगोनां आफादगिरि आरो जोंनिनो दिनै बे हाबाफारिखौ मावबाय थानाय आरो मावफुंनाय दौरि दौसि आसारि गोथारि दौरि जगालि गासैबो रायफोद गुरु लानायाव फंनैसो दिनैनि नेम निथिखौ मानि थाखाय जाहाथे मंगलबार दिनाव जोङो खुलुमोमोन आरो दिनै मानो देवबार दिनखालि जों दिनै मानो खुलुमनांगौ जाखो बिनि सोमोन्दैनो फंनैसो बुंनो थाखाय मानगोनां गामि दैदेनगिरि बिथांमोना आंखौ फंनैसो बुंनो होनायलाय आं फंनैसोल' बुंनोबो रोंगोन आरो जोंहा बेयाव जथेस्थ' मोजां दिनैनि बे हाबाफारियाव बुंथिग्रा आरो बोसोन होग्रा आरो दिनैनि नेम निथिफोरखौ गासिबो रोखा बुंलांनो हानाय बिथांमोनाबो गावबागाव बिथांमोना बाहागो मोनदों सोरबा बिदिनो सेन्ट्रेलनि जानानैबाबो अबेबा दाब गामिफोराव थांनांबाय बिथोन हैनो थाखाय दा बेनिखायनो जों गामिया एसे बयनिख्रुइ एसे साबसिनाव दावगाबोबाय थादों होननायखाय दा बिथांमोनाबो गामिनि गोजानो बिथांमोना बेखौ मोजाङै खुंलायदो होननानै बुंलांनायलाय जोंबो दा बे से कार्तिक माइनाव फोरबोआ जोंनि दानिल' नङा गोदो गोदाय जों नुस'हायै बा खोनास'हायै आइनिफ्राय आइ आफानिफ्राय आफा आबौनिफ्राय आबौ बै समनिफ्रायनो जोंहा बर' हारिया मोनसे आलादा धोरोमखा होननानैबो जों मिथिनानै मोननाय जादों आरो दा फोरबोखौ बुंनो रोङाखैबाबो बिदिनो कार्तिक मासाव खेराइ फुजा होननानै बेखौ उराव बा बांसावनानै होनाय जादोंमोन आरो दा बिनिखायनो मालाय लेखाफ्राव नायबाय गोरों गोराफ्रा बिदिनो मोजांखौ साला जाहाथे मोजां ओंखारदों मोजाङै थायनानै मोजां मोनलांथों जाहाथे दैजों गब'नो मोना बारजों बुग्लेम जानो मोना सान्दुंजों खामजानो मोना होननाय बायदि नै दिनैनि बे माइनाव फोरबो खुंनाय आरो दा बेनिखायनो जों बे माइनाव फोरबो खुंनायाव
बै गोदोनिफ्राय जोंहा आबै आबौमोना बेखौ दा बेनिखायनो आं बे से कार्तिक माइनाव फोरबो फालिनायाव हारसाफ्रा लखि मा लखि होनना बुङो बर'फ्रा माइनाव बेनिखायनो बिथांमोनाबो जथेस्थ' फालियो माइनावखौ बिथांमोना जथेस्थ' नैबे भाद्र मास दिनखौ महिलाफ्रा नामखराव हाबै हाबै प्रत्येक मोनाबिलियावनो आर'ज गाबो आरो बेनिफ्राय जोंबो बिदिनो नै मैयानिफ्राय गाबज्रि गाबज्रि नै दिनैसिम जों बिमा माइनावनो जथेस्थ' बे गोदान बे बोसोराव मोनजेननाय गोदान फिथाइ सामथाइ गय बायदिसिना फिथाइखौ लानानै जों बे बिमा माइनावनो जथेस्थ' जोंबो होनायानो जाबाय आरो होबाय जाहाथे जोंनि खेथि बाथिया बिदिनो सामफ्रामबो जथेस्थ' जोङो बर' माहारि जानानै जों फालिनायानो जाबाय आरो फालिदोंबो फालिगासिनोबो दङ दा बेनिखायनो दिनै जथेस्थ' दिनै आसामल' नङा गथै भारताव बर' माहारिया जेसेबां दङ दिनै बे से कार्तिक माइनाव फोरबोखौ जथेस्थ' गोसो गोथारै बयबो थारमाने फालिदों होननानै जों बेखौ मिथिदों आरो साननानैबो मोननाय जाबाय दा जथेस्थ' लेखा फराफ्रावबो लिरनानै होखाजोबनायखाय मोनसे बेखिनिखौनो दिनैनि बे से कार्तिक माइनाव फोरबोनि बुंफोरनाय फंनैसो बिबुंथिखौ आइ आफानि सिगां बा गेदेर उन्दैनि सिगाङाव जाब्लाबो जायाब्लाबो फंनैसो बुंफोरनायखौ आंनि सिगाङावनो दोननाय जाबाय गोजोन्थों।